Welcome to back my YouTube channel. No guys. Actually नोंथांमोनखौ आंनि बे दुगा YouTube चेनेलाव आरो खनसे गोदानै बराय हरबावनाय थाबाय आरोना गाइस. गुड इभिनिं बयनिसिमबो. एक्चुअलि आं फोथारावसो दंफैयो आरोना लोगोफोर फोथाराव फिल्डआवसो दंफैयो आं. ओरै गथ'फोर फुटबल गेलेगासिनो आरोना गाइस. सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा एबा हाबसनबाय फैदोंबा आरोना गाइस सोरबाफोर चेनेलखौ साबसक्राइब आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय गाइस. एक्चुअलि आंना 97 थांबायना गाइस. एक्चुअलि 100 बानायना होदो लोगोफोर नोंथांमोनहा. So guys नै अनलाइन फैदो गाइस रायलायलायनोसैलाय दसे ना मा होनो कमेन्ट खालामदो गाइस दसे रायलायलायनोसैलाय जयैनो रायलायलायनोसैलाय आरोना दिनै फैदोलाय दसे इभिनिंनि मोजां गाज्रि रायलायनोसैलाय लोगोफोर. मानो होनोबा नोंसोरजों रायलायबा मोजांसिन मोनोना गाइस बेनिखायनो एसे अनलाइन फैलायदो आरोना गोख्रैनो गाइस. दिल जो संभल सा जरा फिर मोहब्बत करने लगा है क्यों दिल जो संभल सा जरा फिर मोहब्बत करने चला है क्यों. क्या यार नोटिफिकेशन आती रहती है क्या डिस्टर्ब. फोथार गेजेराव साइन्स आं निशा. हेलो निशा दीदी या बहन जी. मैं तो 20+ हो गया मेरा साल. दीदी बोलो या बहन ही बोलो यार. सब्सक्राइब कर दो मैं भी करूँगा सब्सक्राइब. 100 सब्सक्राइब चाहिए यार मेरे को. आज ही करा दो 100 सब्सक्राइब. 97 हो गया ना गाइस इसीलिए 100 सब्सक्राइब चाहिए यार. 100 सब्सक्राइब किधर मिलेगा. अभी मैं फील्ड में हूँ ठीक है. फील्ड में हूँ देखो फुटबॉल खेल रहा है देखो इधर फुटबॉल खेल रहा है लेकिन मैं बीच में आ गया. गाइस कमेंट कर दो यार. मैं तो बैठ गया. अरे बाप रे. कमेंट कर दो गाइस कमेंट. अभी मैं जो बोल रहा हूँ ना लोकल लैंग्वेज बोल रहा हूँ मैं गाइस. बोरो लोकल लैंग्वेज बोल रहा हूँ मैं. मारे दं गाइस कमेंट खालामलायदो. Connecting from Indonesia. Nisha, hello. Indonesia. Oh, बाप रे बाप. Indonesia. I am Indian Assam. इंग्लिश भी नहीं आता यार मेरे को. हिंदी को भी ज़्यादा नहीं आता है. बात थोड़ा आता है यार. क्या है बोलूँ मैं. गाइस 100 सब्सक्राइब खालामनानै होदो गाइस 100 सब्सक्राइब. फिल्डआवसो दं आरोना गाइस दा आं फिल्डआव. मानो होनोबा साना हाबबाय आरोना गाइस. साननि रोदाजोंसो दा स्रां दं आरोना. कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट. आं हारसिंसो आरोना गाइस नै फिल्डआवसो दं आं नै बल फिल्ड. फुटबल प्लेग्राउंड गाइस. फुटबल खेल रहा है इधर देखो. लेकिन मैं बीच में हूँ.
गाइस चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो गाइस मानो होनोबा 100 साबस्क्राइब गोनांथि जादों आरो आंनो गाइसमोन 100 साबस्क्राइब खालामनानै होदो मानो होनोबा 100 साबस्क्राइब नेगासिनो आरोना आङो मानो होनोबा दाबो 100 साबस्क्राइब जाया आरोना आंनि चेनेला सापर्टखौनो होआ रावबो बोरैहाय ना गाइस बोरैहायथ' 100 साबस्क्राइब मोनो आरोना लोगोफोर जेब्ला सापर्ट होगोन अब्लासो मोनगोन दा ना नोटिफिकेशन आ गया रे व्हाट्सएप में गाइस कमेंट भी कर दो क्या बोलते हैं इसको धाटकन है ना क्या क्या बोलता है इसको देखो जो भी हो छोड़ दो है ना चैनल में नया है तो सब्सक्राइब मार दो गाइस सब्सक्राइब मार दो मैं भी वापस करूंगा सब्सक्राइब अरे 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 फालन सिले हच मेरा भाई आया था चला गया क्या बोलना है यार मेरे को कमेंट कर दो कमेंट कमेंट लोगोफोर बर' फैगोन ना फैयाखै जाखोरा चिरांनि गाइस चिरांनि बर' फैगोन ना फैयाखै कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर मानो होनोबा ज' रायलायलायनोसै आरोना गाइस कमेन्टल' खालामलायदो आंनि आखायाव सामथाइ दं आरोना सामथाइ बिफांनि सामथाइ बे सामथाइ आखायाव लादों आरोना आं दा आखायाव मोनसे रायलाय होद दाबो जोखाङा इयो उन्दै उन्दैजों मानसिलै गाइस अगर चैनल में नया है तो सब्सक्राइब कर दो गाइस सपोर्ट कर दो तुम्हारा भाई को भी थोड़ा सा सपोर्ट दिखा दो यार कमेंट भी कर दो गाइस साथ में कमेंट भी चाहिए ना बात करता हो कमेंट भी कर दो गाइस ये वाइट वाइट क्यों देख रहे हैं यार ऊपर में वाइट वाइट क्यों देख रहे हैं ओह शिट क्या है बोलूँ है ना वाइट वाइट ही देख रहा है यार देखो ऊपर देखो वाइट वाइट देख रहा है लेकिन वाइट नहीं है ब्लू है ब्लू ब्लू स्काई ब्लू स्काई है वाइट स्काई नहीं है यार कमेंट खालामदोब्रा दे अरे यार लाइक किया था लेकिन अनलाइक करके चला गया क्या बोलूँ यार मैं क्या बोलूँ हाँ मारै लाइक होलाबायनानै आनलाइक होलाबायफिनहायरा कमेन्ट खालामदोरा लोगोफोर रायलायलायनोसै ज'नो नोंसोर कमेन्ट खालामाबालाय आं बोरैथो रायलायनो रोंनांगौरा मा रायलायनांगौ ना लोगोफोर बेनिखायनो कमेन्ट खालामदो ज' रायलायलायनोसै आरोना गाइस कमेन्ट कर दो गाइस कमेन्ट कमेन्ट सामथाइ गाइस बे सामथाइ आरोना माथो खालामनानै थानोरा नै सामथाइ लानानै फिल्डआव दंगासिनो आरोना नै खोमसि खोमसि ना एक्सुवेलि दे दुब्लियाव खामानि मावहैनानै सान्दुं खामबोदोंलै गाइस आई एम निग्र' लाइक जाबाय निग्र' लाइट आई एम काला हो गया रे ज़्यादा भी नहीं है थोड़ा थोड़ा काला हो गया मैं देखो मेरा बाल अच्छा नहीं है देखो यार क्या है बोलो है ना
कमेंट कर दो गाइस, अगर चैनल में नया है तो सब्सक्राइब मार दो। अबे यार, सब्सक्राइब करने को बोला मैंने, पूरा ऑफलाइन ही चला गया। आं सब्सक्राइबसो खालामनो थिनदों, माबा गासिबो अफलाइनसो जाना होदों। मारै जानांगौसो बिदिनोलाय, फाग्ला। पूरा अकेला हो गया मैं, देखो इधर भी कोई नहीं है, इधर भी देखो कोई भी नहीं है, इधर भी, और इधर भी कोई भी नहीं है, देखो पूरा अकेला हो चुका हूँ मैं गाइस। फैदोना अनजालि आंनि खाथियाव, रानस्राव गोसोखौ सुग्लाय फैदो। अरे यार, गर्लफ्रेंड ही नहीं है मेरा। कमेंट कर दो रे गाइस, कमेंट कर दो। सोरबाफोर बर' नायफैदोंबा कमेंट खालामदोरा लोगोफोर, कमेंट कर दो। रात होने वाला है ना, देखो सन ही नहीं है, सन घुस गया है। कमेन्टबो खालामा गावस्रा, बालायलाङोलै। कमेन्टबो खालामनांगौरा लोगोफोर, नायनायजों लोगोसे कमेन्ट। नायनायजों लोगोसे कमेन्टबो खालामनांगौ ना गाइस, कमेन्ट खालामबासो इन्ट्रेस्ट जायो ना मा होनो गाइस। एक्सुवेलि बाथ्रा नायोल', कमेन्टखौनो खालामा, मारै जानांगौरा बेजोंलाय। लोगोसे कमेन्टबो खालामनांगौरा लोगोफोर। फुटबल मेच जानो नागिरदों गाइस, माबाया मा होनो, लावख्रिगुरियाव फुटबल मेच जानो नागिरदों आरोना। बेहायनो लाहैगोन बायदि होनदों दा, सेकेन्ड ग्राउन्डआ मा होनदों, बेहाय लाहैनो नागिरदों गाइस। बिराद गोबावसै आरोना फुटबल मेच जायैया जों, मानो होनोबा खारबा मेंसिगोनसो बायदि मोनबाय आं दाथ'। जायाना फुटबल मेच जोनायाव प्रेक्टिस गैयाबाथ' राखा। नोंथांमोनाथ' मिथिखागौ ना लोगोफोर, फुटबल मेच जोनोबा प्रेक्टिस नांगौ जायो, प्रेक्टिस यार। फेसबुक में कमेंट कितना आएगा रे। बाथावथावथारलै। औ माबे कमेन्ट खालामदोरा लोगोफोर, कमेन्ट। खोमसि जाजोब्बायलै गाइस। आं लेन्स होदों आरोना, लेन्सनि फाख्राया आंनाव नांदों जानांगौ नैबाव, ओरै लेन्सनि फाख्राया आरोना गाइस। लेन्सनि गेजेरावथ' फाख्रा सिख्रा दंना, बे फाख्रा सिख्राया आंनाव नांदों जानो हागौ आरोना दा गाइस। फेसबुकाव बेसेबां नटिफिकेसन फैनो हादोंब्रा, डिस्टार्बलाय ना मा होनो लोगोफोर। पूरा ऑफलाइन चला गया रे, क्या ही बोलूं यार तुम लोगों को। सपना टूटा है तेरी कसम।
कमेंट कर दो रे, नया आया है तो कमेंट कर दो गाइस। अभी क्या करूं मैं? शिट मैन, ऑफलाइन जाना पड़ेगा क्या मेरे को? ऑफलाइन, ऑनलाइन ही नहीं आ रही गाइस, क्या हो रहा है आज? ऑनलाइन ही नहीं आ रहे और कमेंट भी नहीं आ रहे, लाइक रिएक्ट सब्सक्राइब भी नहीं आ रहे यार, क्या करूं मैं? कोई भी सपोर्ट ही नहीं करता मेरे को। एक लाइक तो बनता है ना गाइस, लाइक मारो। अरे शिट मादर जात, और ये भी ऑफलाइन चला गया क्या? मैं भी ऑफलाइन जाना पड़ेगा क्या मेरे को? कमेंट कर दो गाइस, कमेंट कमेंट, आई नीड ए कमेंट गाइस, दोस्त कमेंट कर दो गाइस। बाहर में गया कमेंट। न' थांसैलां लोगोफोर, माथो खालामनोब्रा? ना सोरनिबा कमेन्ट, ना सोरनिबा रिएक्ट, ना सोरनिबा साबस्क्राइबानो फैयो ना मा होनो गाइस? एक्सुवेलि न'आवसो थाहैनोसै आं, माथो खालामनो नङा होमबा? लोगोफोरनि कमेन्ट हैदोंमोन, कमेन्टबो खालामा, बेनिखायनो न'आव थांसै आरोना आं। नफरत करता हूँ मैं दोस्तों के साथ, अच्छा नहीं लगता। दोस्त ही नहीं चाहिए यार मेरे को। किसका कॉल आया बे? ओए हट, अबाव थांजासिगौमोनदां, बाबायलै थानोनो। बारुरु थारसै, अबाव थायो? एफा गोबाव जिरायबाय आं फिल्डआवनो फाग्लासो, हारसिंनो ओरै आजां गाजां गोबाव जिरायबायना आं। अबावरा थोबै लामाजों नांगौबा हा ओरै आं कल खालामनो हाया, लाइभसो थादों आं, लाइभसो थादों आं, इउटुबाव लाइभ थादों आं। ओमफ्राय आंना बेक खालामबाथाय दा गोदान खारफिनोना बे, ओंखायनो फनबो हमजाया, फनबो खालामजाया आरो दा। लाइकबो होथारालै, गावस्रा मोनालायलांबाय नै, ओमफ्राय कमेन्टबो खालामथारा, मारै? हटस्पट बाबु खुनुरुखुम माबाल'सै 50% दहायनो। बा आं बिनि थाखाय एक्सट्रा 1 GB दोनबाय थाखायोना, 1 GB खौ फोजोबबा 1 GB दोनबाय थाखायो। दा 90% फैबाथाय डाइरेक्ट अफलाइन जायो। इन्ड'नेसिया ओरैनिसो नायलाबायलै, नुवाखै? निसा नैबेबोथ' इन्ड'नेसियानिसोखा नै, कानेक्टिं फ्रम इन्ड'नेसिया। वाव, नायगासिनो दा? होद थांबायरा, अफलाइन थांबाय। इसिबां कमेन्ट फैखोथाय नै आयौ, I am from India, आया जाबायना बे? बेफोरबायदि टाइमाव मानो कमेन्ट हरदेरनांगौ ना गाइस, वाट्सएप माबाफ्राव फेसबुकफ्राव डिस्टार्बनो। बायलै कमेन्ट मेसेज हरबाथाय मा दाना जोंसिग्रासो जासिगोन। मा चिकेन बेलाय? चिकेन होनो बेखौ, चिकेन मांस'। मांस' बे रानदों रुनदों फिसाव गारहरमारगौलां, दहायनि बायदि बख'जागोन। सानबेसे बन्द' मोनदों?
सानबेसे बन्द' मोनदों? है गैखाला जोबखाबाय। जोबखाबाय माला थांगोन मा हजों मिथिया बिजा जाग्रोनांगौ माला हे फैयो बेबियाव ए बिजा फैनांगौ बिजा फैबा थांसै ए बिजा फैबा सप्तासेनि गेजेराव थांनांगौ ए होमबालाय सफैथ'वाखै आरो बे मालानि दानो थाब जायाना बुस्थुआ ए वेट खालामनांगौ मास मोनथामसो लागोन मास मोनथामजों जाउनाव माबाया मोनब्रैसिम थांबावगोन द्रलारफोरखौ नारनो हायोबा नारनानै लांसिगौमोनलां फाङासिगोन गाज्रि हरनो होनलायबाय नै ओरै सोर सोर थांगोन हो ओरैनिफ्राय सोर सोर थांगोन ना नोंल' दाबायाव थांगोना औ रावबो लोगो गैथ'आ ओरैनो बेनिफ्राय आं चिरांनिफ्राय बेनिफ्राय आंल'सोदां ए सासेल' आरो होद क'क्राझारनिफ्राय जोंबायना बेसेबां दंलाबायो कमेन्ट दंनाया फैलायबाय ओमफ्राय थादों बबे बबेनि दं लाबायोलै क'क्राझारनिफ्राय थागोन ओरै चिरांनिफ्रायसो ना क'क्राझारनिफ्राय सानै ओरै आंनि दिउटिनियाव थांनाय जागोन आरो ए माबायावनो थांगोन दा आगष्ट'फ्रावनो थांगोनदां ने आगष्ट मान्टफ्रावनो थांनो हागौ बोरैबाबा ना फबे बिदियाव काजलगावनि होननाया बेबो होदोंमोननो ओमफ्राय है बिसिना माबा कमिउनिकेसनखौनो रोङाबा बिसोर इंलिसखौनो बुजिया बर' लेंगुवेजाव हाबनायालाय बहा मानसिया फरायोमोनब्रा बे एसे मोजाङै फरायोमोन टपारलायबावसो दां साइन्सनिसो माथो मानसियालाय साइन्ससो आंना लादों देनजार फरायखायोमोन बियो बेयावनो थुक्राझाराव ज' हाबखायोमोन ना थुक्राझार स्कुलाव माबारा मानसिया साइन्स लादों स्रांनो खोमसि जाजोब्बायलै नै गायस आंखौ नुनाय नंला दा गोसोमजों माजों बुहुत बायदिसो नुसिगोन आरोना ओरै लामाजोंसो थांलायबावनोसै नै ओरैहाय लामाया बरियासोना लामाया हेभि जाबायब्रा ओइसिम थांसै दालाय मालाय खालामनानै हे दोनदों बेबि होननाय मोनबा मा होनो मारै होनोमोनलाय बिसोरो हाबिबि काम टु दुबाई बा दुबाई दुबाइनि खासोना हाबिबिया दुबाइ थांबा खम फाल्थु जायोसोंलाय नोङो गाज्रि जालायबाय माने आं मोनबा थाइलेण्डआवसो थांगोन स्टेप थाइलेण्डआ लकेलसो हाव मास होनो नामा थाइलेण्डआ लकेलसो थाइलेण्डआ थाइलेण्डनि बायदि लकेसन गैयालै सयथिबो लकेलसो ओमफ्राय थाइलेण्डआ आं हिदोंनो थाइलेण्डआव आंबाबो इण्डियानफ्रा मानो थाङो खालि बेनि थाखायल' थांखायो आयो इण्डियानफ्रा नोंगौ बेयाव थांनानै माबा एदसो जालाबायगोन प्रटेकसनानो प्रटेकसन नांगोन जोंना दाख्लै बिदिनो मेडिकेल जाजोबदोंना नों मालायनि कान्ट्रियाव हाबनो मोना ए दुबाइयाव थांनाया बे सिलिगुरियावसो जाहैबावदों फुरा बिदिखौ नायजोबदों ए जोंनाबा मैना होनदों नामा मैना होनदों नामा ए मैनाया बिमाया माबालै मा मा होनो बबेनि होनदों बिमाखौ मा होनोमोनथाय बेबायदिखौ बै नार्स नार्स बायदि मा होनो बिदिखौ नार्सथ' नंजोबालै बिसोरो नार्सारि बोरैबा होनोलै बिदिखौ बोरैबा होनोना बेबायदिसोना बिमाया आंनो बानायना होदोरा आंनाव नाम्बारबो गैया जेबो गैलालै आंनाव दासो होनलायबाय दाना सिगां माबायावनो दंमोनना क्लास 10, 9 हाबनाय समाव देन नाम्बारफ्रा थाजोबोमोन आरो ओमफ्राय दा कलेजबो हाबासै स्कुलबो मानसिया फरायासैना गुफुरना ओंखायनो मानसिया गुफुरब्रा ओमफ्राय होमबाबो एसेसेयावनो रागा जोङोब्रा बांद्रायबो बांद्राय माबा जाया फरायोना मानसिया खेलाय जाया बांद्रायबो खेलाय जाया बयफ्रेन्ड दंखायो बयफ्रेन्डआ सानै जाबायलैदां आं नुनायावथ' सानै जाबाय ब्रेकआप जानाया ए होमबालाय सासेयाथ' आंनि लोगोजों ब्रेकआप जादों ओमफ्राय सासेया क'क्राझारावनो गोसोथोलायदोंमोन बिसोरो आदसा आरो बेहायबो आरो सासेजों ब्रेकआप जानाय नुबाय आं आदसा ब्रेकआप जागोना जायाखै ओमफ्राय स्ट'रि आरि होआसै आरोखि ना बे दामानि गैलादां बेखौनो साननानै लादो ब्रेकआपआनो साननानै लादो माने होआसै नालाय दाख्लै नै स्ट'रि बिसिनिल' होलाबाय थायोमोन ना बे गानबोबाय ओमफ्राय गुफुर जाफैनायफ्रा थैस ओमफ्राय नै बिसिमल' गाननाय ओमफ्राय मानसिना बांद्राय गिदिर गिदिर नङा आरो फेन्दाफ्रा औ मोजाङानोमोन आरो खुगाखौ माबायदि लायो एसे खुगा स्टाइला आलदा बांद्राय साइस नङा औ बेबायदि लायो बेल'सो आरो बेयावबो न'आवबोथ' बेबायदिल' गाननानैसो थाखायो ना बे बांसिनानो बबेनि होनदों बेनि बासुगावनि स्टेप लाइभ नायसनबाय दं सोबाव फैजागारगोनसोलायबा नै मैयाना सरिलै सरि होननायनि सरिलै दार्लिं होननायसो जाबाय
होमबालाय बिजा जानो एसे नांबावगौ आरो टाइम। मास मोनब्रै मास मोनथाम। आयौ बेबायदि नांखागौ? औ मालायनाव थांनांगौआ। आं थाइलेण्डआव थांनांगौबा खम गोबाव लाहैगोन आङो दिनै। टुरिस्टफोरना माबा जोंना मानि माबा वार्क बिजा बोसोरनै जायोना ए ओंखायनो गोबाव लायोब्रा टुरिस्टआलाय नों सप्तासेफोर बा माबाफोरजों मोनगोन खोमा ना। दसेनो जालाबाय ने होमबा दसेनो जायो टुरिस्टआ जेबो नङा। ए आं मबाइल एक्सेन्स खालामनो नागिरदोंमोन मैना रा अनलाइनाव बसुमतारि ना मामोनलाय नामा? औ आं अनलाइनाव माबा खालामनो नागिरदोंमोन रा मबाइल एक्सेन्स खालामनो नागिरदोंमोन आं। बिगुरा सफैगोना सफैयासै थाय बेसेबां लायो बबे? एक्सेन्सआ औ एक्सेन्सआ जायोब्रा नङा मबाइलासो फैगोन ना फैया थाय बुस्थुआ। मानो फैया जानांगौ नों बैबो मोनसेखौ बेखौ थगायलाबायना बेसेबां होयो? 5000 5,000 होयो 570 होयो। औ नों बेखौ डाइरेक्ट हरनांगोनब्रा बे औ गोदान सफैबा औ। ओमफ्राय बै बुस्थुखौसो एसे अनलाइननि माल ना। देब्रा दसे हगार आंनो स्टेटास हगारनो। जाम्बासो माबायानो गैला एमबियानो गैला 90% फैबाथाय ओमफ्राय दा मा खालामबावगोन आं। जोंनिया फाग्ला 5G लायानो मारै बिदि होनलाबायनो हायोरा एभेलेबेल 5G नांखायो माथो। दे 4G लाय। आसलसोलै। मा खालामबावनो रा। नोंस्राथ' दुबाइयाव थाहैनोसै दे। बिराद होनलायबाय जोंहा गामियावनो थाबाय था गोदो गोदोनो होननायनि। मैया बेरे खावैना नांजोबसिगौसोमोन। अबाव बैयाव बागानानो खामजोबसैमोन। फाग्ला एथ'बां गोसा सान्दोंब्रा बागानानो खामस्रोजोबबायमोनब्रा। बिमाव थांलाबो आं बे साइडजों आरो बेरायालाय थागोन गोगोम गुवार गुवार थागोन बेजों ओमफ्राय होमबाबो खावनो हानाय नङा आरो बे खासिनि रानलाजोबनाय दंना खामजोबगोन बिमाबो होखायो खामनाया फाटथा मोनलाय खामखादों आयौ दसेनो आंथ' हालासो होनखाबायमोन हास्लाबलालै बेखौसो होनखाबायमोन आंथ' हरसिनो हादों औ खुनुरुखुम बिखेन आं गोजोंसार लागायदों आं निग्र' थांदोंमोन र' आं हाया होनखादोंमोनलै खावनो बासायाबो जा गुवारखामोन ओमफ्राय हाबोआखै हादों एफा गुवार खामबायना बासायानो खामस्रोबसैसोमोन आदसा जेबो खालामनो माबायानो हाया होमबा थिंखु बिफाङानो दब्लायखाबाय रा बासाया ओरैबायदि होमबालाय देनजार मा बेरे होनदों बेरे जथा आदसा सङै सङै संनानै खुनुरुखुम मोनथारबाय दाना खावबाय आरोखि खावबायानोसै जाफबबाय खामस्लाजोब्बायसो दाना जेबो नङामोनदां नंनायालाय नांगौमोन खोमा एसेया बागाननि खोथा नांगौमोनथ' आरो आरो मिटिं खालाम जाखागौमोन जों लास्ट मिटिं मिटिं खालामजाबावगौमोन औ नामा बागान सावनायनि खोथा दं फाग्ला खम मोजां लागायगौमोन मैनामोन बिसोरो नामा जोंखौ नामा बेखौनो सार्च खालामगासिनोथार नङा नामा सार्च नङा दाख्लै इन्टारभिउ होनायाव नाम गैयिनो लायदों आरो बे हजों औ साइन्सनि मानसिफोर मोननो लाहारि मोननो होमबालाय लाहारि साइन्सखौनो लाहैदों खोमा बेनाबो गैया एथ'बां मार्कसआनो गोरोंखामालाय गैया थांबावो नायनो थांलालै थांबावसै बेहायनो थानोसै मा लाहैयामोनथाय बेयो कलेजाव हा औ आर्टसआवसो लादोंमोनदां होद आर्टस लायाखैलै होनदों आं बे साइन्सलै साइन्सनि मानसिफोरसो नुदों बेयाव हाबखायासै बे डाइरेक्ट पास जानाय लोगो लोगोनो अबाव हाबहैखोमोनथाय बे क'क्राझार गभारमेन्टआवनो हाबफैदोंमोनदां बेयाव पास जानाय लोगो लोगोनो ओमफ्राय गभारमेन्टनियाव मेरला माबा नुदोंना बेंथलावबोथ' हाबखायाखैना बे बेंथल कलेजाव हाबखायाखै बेंथल कलेजाव हाबाखै डाइरेक्ट ओहो हाबाखै बायदि मोनदों हाबाखैलै बे हाबाखै अथिं नङा बिसिनाबा जुगामि मोनसो हाबदों बेवहाय ओमफ्राय अथिं बिसिना नङा नङालै नैबावनो मोखाङावनो दं जुगामियाबो बारा रोङामोनब्रा बिदिखौ दा बोरै बोरै साइन्ससो लाहैलायबावो फाग्ला आरो क्लासफ्राव हाया ओमफ्राय बेलाय माथो एगजामफ्रावबो मैना बसुमतारि एगजामफ्रावबो हायामोनब्रा मानसिया ओमफ्राय मारै साइन्स लाना हाबखो सिथाव लाय आसरितसो मोनदों नाम्बारा मानसिफोरा नांगौबा नाङालै आंनो मानो आं रायज्लायलाना ओरैनो सिगांनिफ्रायनो रायलायोमोन माबा स्कुल हाबनाय समाव गियालै मैदेरसो होनलाय मोनबा जों रानथेंथेंसो मानसियानो औ मोदोम
आथिङाबो राननो नागिरो बांद्राय गोजौ नंखाया आंसो जौसिनदां बेनिफ्राय होद गोजौलै नोंसो बांद्रायखौ होमबाबो आं जौसिन जागोन बेनिफ्राय हा जौसिन जानाय नङादां जौसिन जायाद्रा बाल ओइ बाबु 160 दङ माया पारसेन्टेजआ हाइटआ 160बा बेसेबां जागोन बेलाय 5 माबासो जागोनदां 160 3फोर जागोन खोमादां 164 र' नों बेसेबां दङ 5.6 आंबो गाहाय नङा ब्रा 160 मोन नामा 63 बेसेबां मोनलाय बेना 163 163 लामायावसो दंलै लोगोफोर मोनाबाबो नै लामायावसो दंफैयो जोंहा 160 160 सोरो 63 नङा 163 आंलाय माथो 63 बायदिसो नुदोंमोन 160 ओमफ्राय बेसेबां मारै नायगोन into आयौ मारै जाखो खन्थ'खौ 5 feet 3 inch माबा 5'3" आव आं जौसिनब्रा फाग्ला 3 आनो जौसिन आं बिनि 5'3" आसोल आसोल गावनि आन्था होनलाय गावनि आन्था दं हिनजावसा बिदियानो मोजांखा मजा ओइस बेबो मोना मोनाबासो फैथारसैब्रा सोर बिगुदा सोर 3Dफ्रा हो 3Dलै बैनि माबानि लांदां भारानि आसलसो बेराय सिखायोल'खा बिसोरो अबाव अबाव बेरायहैथाय बेरायहैथाय ओजों इनस्टिटिउटाव फल' गैया होम इनस्टिटिउटाव फल' गैया मिथिया हारसिं आं इन्स्टाखौनो नाया बांसिनानो ओरैनो हाबलाबायनानै दसेल' थालाबायनानै दल फैफिनो ओरैनो दसेनो नायलाबायो आलायारननि नाम्बारा मामोनलाय बेसेबां मोनलाय आलायारन नाम्बारा होद बेना आबौसो लालाबायोलै स्टेट बेयाव बुबा बैयाव आबौनाव थाङो बैयाव बुबा बैयाव ए गावनाव थाङो बिदिसो नाम्बारा मोननै दं ओमफ्राय कमफिउससो जायो नामाबो एखे बानायबाय आङो दा बेनाव आंनावबो बुबा मोननै बैनाव दं नै थाङो बेनाव बुबा बैनाव थांग्रोयो बेबायदिसो जायो नैबे नै 2048 फुरानासो दां बे फुरानाबा गाव लाला खोमा ओमफ्राय नै 453 मारै मारैलै बेबा मोनसेखौनो लाबानो जायो बिसिबां बेबा बै मोनसेखौ वाट्सआपल' सालायसै बेयो ए आरो मोनसेखौ मोनसे भिभ' वाट्सआप लांबाय सालायग्रा आरोखि मोनसे माबा दंलायलाङो मोनसे आसलसो एक्सट्रा सिक्सजिबि एक्सारसाइस सालायनो फाग्ला फाग्लाखौ नागिरा नोंलाय एक्सट्रा जेनेबा मोजांखौसो आं बिदिखौ दामानि जेबो खेल खालामालाय सिख्ला होनबाथाय सिख्ला हिनजावफोरखौसो लायो हिनजावफोर सिख्लाफोरखौबाथाय जेबो खेलखौनो खालामा आं दा बे समाव गारजिन जाबाय बाखासैसो आं होनखालायबावबाय दा देखायगोन नोगोरा गोसोथोनायबो गैया नाम्बारफोरबो गैयालै आंनाव दानलाबायनानैसो लालाबायो सोलायबाय नामा नोंना वाट्सएपफ्रा हेल' गोजोन मा खालाम क'क्राझारना आं हादों होद बिफिनि माथो आसलसो मिथिखानानैसो हरदों आं होननाय जासिगोन खैथायाव क्लासखौ बोरो मा सोर जाखो रायलायदो दानो थाङो आरो लांलाय लामायावसो जिरायदों मादै फखर लाबोदों नोंलै ए थांनांगौ उम थिगानो दहाय आबै खबरा लिंलांदों मामाखौ मा सोंनो खिन्थानाय गाज्रि सोंलायबायब्रा बे औ
खोमसिजा जोब्बायना नोंखागौ खोमा ओमफ्राय मा होनबावगोन नेम लाखादो होनबा डाइरेक्टनो लाइट ऑन ओह मेरे को डेन्जार सोंखायो ओमफ्राय लामायावसो दंलै नै लामायाव खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय डेन्जार सोंखादों होनबालाय ओमफ्राय मा होनबावो बिदि सोंखादों ओमफ्राय उल्थां फाल्थां नामा ओमफ्राय दस्रानि एकाउन्टखौ नायसैसो खोमा आसोला ओइ दाख्लै गावसोर नुखादोंलै मेंसिबायसो माथो मेंसिबायसो ओइ अखा खोरोमदों अखा मोफ्लामदों दा मोनायाव अखा हाबा हामगौलै थान्दा जानायनि अखा मोफ्लामगासिनो आरोना अखा हानोबो हागौ बिसास गैया बिसास गैया अखा हानोबो हागौ दा मोनायाव अखा मोफ्लामदोंना गायस ओइस थांजानाय नङालै बेजों मोनागौना आयौ हाद्रि खुग्लुंनाया बेट्रि गारि फैदोंलै बेट्रि गारि थ' आ रहा है रे मोनाबायलै नै कमेंट कर दो कमेंट पूरा नाइट हो गया रे अंधेरा हो गया अंधेरा गोदाव सोरावसो मोनबायलां खोमसि जाजोब्बायलै
नुलालै आंखौ नुला नै न'आव थाङो ना बेयाव थाबावो ओमफ्राय आंहा थांसैनो आं न'आव थाङा आंबो होमबालाय बे थाथोंसै फिल्डआव मादै उनावसो होमबालाय आं फिल्डआव थाथोंसै दसे नों थाङोबा ओरै सानैजों थांनो मोनबायमोन दा जानो थांथ'ला मा खालामनो मिन्थिबाय दे नों आइया आरो दोनलायबाय आंनाव जेबो नङा ओमफ्राय मा होनबावखो ओइ बेयावनो रा खम मोजां गुफुंबाय बे मोनाजों जाबजोंसो नुवासै जों मारै गारजिसो नामा नों थांसै दा औ दे होमबालाय आं थाथोंसै दसे पूरा रात हो गया रे भाई पूरा देखो अंधेरा हो गया आया अरे नुला नहीं बैक क्यों मिल रही क्या यार नोटिफिकेशन आती रहती है क्या 42 मिनट्स हो गए बे कमेंट नहीं आ रहा है 42 मिनट्स हो गए फिर भी कमेंट नहीं है कमेंट भी कर दो बादल बरसा बिजली अरे यार मेरे को देख नहीं सकता यार मैं तो पूरा काला है ना इसीलिए और बैकग्राउंड को देखो पूरा काला काला हो गया नाइट हो गया ना लाइट भी नहीं है इसीलिए कुछ भी नहीं देखो कुछ भी देखने को नहीं मिल रहा है काला काला हो गया देखो लाइट मिलने वाला है अरे यार लाइट मिलने ही वाला है आहा ही हा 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 आहा ही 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 खारै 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 खारनानै फोथार मोनहैबा दसे जिरायहाबनानैसो न'आव थांबाय आङो बिमाइनाव दा गैया नै फलान बाव थालायसै मा सामफ्रामबो लोङो सामफ्रामबो रायखस जाथफ्रा
सोलायनो रोङा नोंसोर मानसिफ्रा थैजासिम सोलाया नोंसोरो थैजासिम सोलायनो रोङा नोंसोर मानसिफ्रा सोलाया होनना समाय लाखोनाया बेखौ गारा होननानै अरे आहा इहि ना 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 408 subscribe. Good evening guys.